अनजाथाव खोनासंगिरिफोर एबा नायगिरिफोर, दिनै आङो नोंथांनो बाइबेलाव बरनाय जानाय एबा लिरनानै दोनजानाय सासे सुबुंनि जारिमिन खिन्थानो थांगासिनो, जायनि जिउआ मोनसे थुलुंगा नोंथांनो होनो हायो, आंनो होनो हायो। खोमसिनिफ्राय सोरांसिम, मुगैनायनिफ्राय मोजां मोननायसिम आरो सुथुरनिफ्राय सिबिनायसिम, बेयो प्रेरित पौलनि जारिमिन। अनजाग्रा प्रियफोर, बिथाङा मोनसे इहुदी नखराव जोनोम मोनदोंमोन, नाथाय ख्रिस्ट'खौ लोगो हमखांनायनि उनाव बिथाङा गासै बुहुमाव जिसुनि अननायखौ फोसावदोंमोन। हारि माहारि नेवसिया लाबानो बयनोबो गाहाम रादाब होथिंदोंमोन। बिनिखायनो फै अनजाग्रा प्रियफोर, जों खोनासंनि पौलनि जिउनि जारिमिन, जोनोमनिफ्राय लानानै थैनायसिम। सेथियावनो जोङो नायनि जोनोम आरो सिगांनि जिउनि बाथ्रा। पौलनि जोनोमा टार्सास मुंनि मोनसे सोहोराव जादोंमोन, जाय आथिखालनि तुर्कीयाव दं। बिथांनि इहुदी मुङा शौलमोन आरो बिथाङा बेन्जामिननि हारिसानिमोन। बिथांनि नखरा रमान नोगोरारि दंमोन, देट मिन्स रमान नोगोरारिनि सिटिजेनशिपमोन, जाय बै समाव मोनसे गोबां सनमान गोनांमोन। शौलखौ मोनसे धोरोमारि आरो गोदो गोदायनि इहुदी आबहावायाव फेदेरनाय जादोंमोन। बिथाङा सासे फरिसी महरै देरदोंमोन, थामहिनबा इहुदी धोरोमारि आयेनफोरनि सासे गोख्रों उनसंगिरिमोन। उन्दै समनिफ्रायनो बिथाङा इहुदी धोरोमनि फोरोंनायाव मोजाङै रोंगौथि गोनाङै देरबोदोंमोन। पौलनि सोलोंथाइ लानायनि बिसय। बिथांखौ मुंदांखा फोरोंगिरि गामालिल नि सिङाव फरायनो थाखाय जेरुसालेमाव दैथायहरनाय जादोंमोन, जाय बै समनि बयनिख्रुइबो देरसिन राब्बिफोरनि, देट मिन्स फोरोंगिरिफोरनि गेजेराव सासेमोन। बैयाव शौलआ त'रा, इहुदी आसार खान्थि आरो आयेनखौ आखा फाखा सोलोंदोंमोन एबा रोंदोंमोन। पौल एबा शौलनि ख्रिस्टियानफोरखौ अनागारि खालामनायनि बाथ्रा। शौलआ इहुदी फोथायनायनि फारसे गोसो गुदुंमोन। जेब्ला जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनाया गोसारनो हमदोंमोन, अब्ला शौलआ बेखौ इहुदी धोरोमनि थाखाय खैफोद गोनां होनना सानदोंमोन। बियो ख्रिस्टियानफोरनि सासे गोख्रों अनागारि जानायसै। बिथाङा ख्रिस्टियान धोरोमनि गिबिसिन मुंख्लं स्टिफानखौ अन्थाइजों बुथारनाय नुदोंमोन आरो बिथांखौ फासि होनो गनायथि होदोंमोन। शौलआ ख्रिस्टियानफोरखौ हमनो थाखाय नोगोरनिफ्राय सोहोरसिम दावबायदोंमोन, ख्रिस्टियानफोरखौ हमदोंमोन आरो बिसोरखौ जोबथेसालियाव दोनदोंमोन। बिथाङा जिसुनि गोबां उनसंगिरिफोरखौ हमथानो थांखि लानानै मोनसे समाव सानसेखालि दामास्कासआव दावबायनो थाखाय मावख'आरि खाख्रिफोरखौबो खावलायदोंमोन। दामास्कास र'ड एनकाउन्टार। दामास्कासआव पौलआ इसोरखौ लोगो मोनदोंमोन। अदेबानि इसोरहा शौलनि थाखाय मोनसे गुबुन सानथांखि दंमोन। जेब्ला बियो दामास्काससिम दावबायगासिनो दंमोन, सोरगोनिफ्राय फैनाय मोनसे समायना सोराङा हरखाबै बिथांखौ साग्लोबदोंमोन। बियो हायाव गोग्लैनायसै आरो मोनसे गारां खोनादोंमोन एबा राव खोनादोंमोन एबा माथो खोनादोंमोन। सौल, सौल, नोंथाङा आंखौ मानो अनागारि खालामदों? शौलआ सोंनायसै, नोंसोर सोर एबा नों सोर? इसोर। गाराङा फिननाय होदोंमोन, आंनो जिसु, जायखौ नोंथाङा अनागारि खालामगासिनो दं। आरो बै समाव शौलआ खाना जादोंमोन, जेबो नुयै जानानै थानो गोनां जादोंमोन। सानथामसिम बिथाङा जानाय लोंनाय आरो लोंनायबो जायाखैमोन। उनाव इसोरआ आनानियास मुंनि सासे फोथायग्राखौ बिथांनि थाखाय आरज गाबनो थिनहरदोंमोन। जेब्ला आनानियासआ बिथांनि सायाव आखाय होदोंमोन, अब्ला शौलनि नुथाया फैफिनदोंमोन आरो बियो गोथार आत्माजों बुंफबजोबदोंमोन। बियो मोनसे गोनांथार बुब्लिखौ सिनायथि होदोंमोन। जाय सुबुङा सिगाङाव जिसुखौ नेवसिदोंमोन, बिखौ दा बिनि थाखाय थांनानै थानो थाखाय सोलायनाय जादोंमोन। बेनि उनाव शौलआ बाप्तिस्मा लादोंमोन आरो दामास्कासआवनो फोसावनो जागायजेनदोंमोन। मानसिफ्रा सोमोनांदोंमोन। जाय गिर्जाखौ अनागारि खालामदोंमोन, बियो दा
फोसावगासिनो दंमोन दि जिसुआ इसोरनि फिसाज्ला होननानै। बे बाथ्राया बयबो सुबुंफोरनि थाखाय मोनसे फोथायजाथावना नङै बाथ्रा जादों, जेराव पौला मानसिफोरखौ सिथारदोंमोन, ख्रिस्टियानफोरखौ होसोग्लुंदोंमोन, गिर्जाफोरखौ सिफायदोंमोन। बै मानसिया दायो सोलायनानै गाहाम रादाब फोसावदों। बे बाथ्राखौ फोथायनो थाखाय गोब्राब जादोंमोन। थाबैनो सौला गावनि रमान मुं पल जों मिथिजायो। थाबैनो बियो सौलनिफ्राय पल मुं लानायसै। नाथाय बेरेखा हानजाया थाबैनो फैदोंमोन आरो बै समाव जेब्ला सौला पल जाबाय होननानै मोनथिबाय, जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय होननानै मोनथिबाय, गोबां बिनि बेरेखा सुबुंफोरा ओंखारबोबाय। इहुदिफोरा बिखौ बुथारनो फाव फान्दायदोंमन आरो फोथायग्राफ्रा बिखौ सोहोरनि इन्जुरजों मोनसे बास्केटआव गाहायाव दोननानै खारखुमानायाव मदद होनो गोनां जादोंमोन। पौला जेरुसालेमाव जेब्ला थांदोंमोन, नाथाय सोलोंसाफ्रा बिखौ गियोमोन, मानोना बै समाव पौलखौ फोथायनो गोब्राब मोनदोंमोन आरो बै समाव बारनाबास मुंनि सासे फोथायग्राया बिथांजों गसंफादोंमोन, बिथांनि धोरोम सोलायनायनि बागै फोरमान होदोंमोन आरो बिथांखौ धोरोम दैदेनगिरिफोरजों सिनायथि होदोंमोन जे थारैनो बियो जिसु ख्रिस्टखौ मोनबाय, बियो थारैनो पौल जाबाय, गोदोनि नंलिया गोदान जाबाय। बे बाथ्राखौ बारनाबासआ फोरमान होबाय आरो मोनथिहोबाय। पौलनि गिबि मिशनारिनि खामानि एबा गिबि दावबायनाय। बारनाबासजों लोगोसे पौला गोदान मुगानि तुर्कीनि साइप्रास आरो ओनसोलफोराव दावबायदोंमन। बिसोरो बेरेखा आरो अनागारि खालामनायजों मोगा-मोगि जानानै साहसजों गसपेलखौ फोसावदोंमन, नाथाय गोबाङानो फोथायनायाव फैदोंमन। जि जायगायाव बिथांमोना सेथि बार खामानि मावदोंमोन, गोबां खस्थ', गोबां दुखुखौ मोनदोंमोन, गोबां दुखु मोनदोंब्लाबो गोबां फिथाइबो थायदोंमोन। बेनि उनाव नैथि दावबायनाय, बेनि माने नैथि मिशनारि जार्नि होननानै बुंनो हायो। बे खेबाव सिलासजों पौला एसिया माइनरनि गेजेरजों आरो ग्रीसआव थांदोंमोन। बिथाङा थेसलोनिका होननायाव सहैबाय, बेरियायाव सहैबाय, करिन्थियाव सहैबाय आरो फिलिप्पि बायदि नोगोरफोराव फोसावदोंमोन, गाहाम रादाब फोसावहैदोंमोन, जेराव बिथांखौ बुनाय जादोंमोन आरो जोबथेसालियाव दोननाय जादोंमोन। जि जायगाफोराव थांदोंमोन गोबां खस्थ' दुखु मोनदोंमोन, नाथाय मोनसे सोमोनांथाव बांग्रानि गेजेरजों बिथांखौ हगारनाय जादोंमोन आरो जेलारा फोथायनायाव फैदोंमोन। जुदिय' जेलाव जोबजादोंमोन, जेलावबो गोबां खामानिफोरा जादोंमोन। थामथि दावबायनाय एबा थामथि मिशनारि जार्नि। पौला इफिसुसाव मख'जाथाव सम हगारदोंमन, सोमोनांथाव खामानि मावदोंमन आरो गोथौवै फोरोंदोंमन। मानसिफ्रा गावसोरनि जादुनि बिजाबफोरखौ सावदोंमन आरो गोबां अनजिमायाव जिसुनि फारसे थांदोंमोन। गसपेला बिथांनि मन्थ्रि बिफाननि गेजेरजों गोहो गोरायै गोसारबाय थादोंमोन। बै जायगाफोराव इफिसासआव सोमोनांथाव खामानि जादोंमोन, जेराव इफिसासआव गोबां मानसिफोरा जादु सोलोंदोंमोन, जादु मन्त्रखौ लायोमोन। बेफोर गासैखौबो नागारनानै जिसु ख्रिस्टखौ नाजावदों आरो बे जाहैबाय पौलनि गेजेरजों पौला मावदोंमोन बे खामानिखौ। रमाव पौलखौ खानाय आरो दावबायनाय। जेब्ला पौला जेरुसालेमाव फैफिनो, अब्ला इहुदिफोरा बिथांखौ थानसालिखौ गाज्रि खालामनायनि नंखाय दाय होदोंमोन। मोनसे होंगो दोंगोआ बिथांखौ गाग्लोबदोंमोन, नाथाय रमान रौनियाफोरा आखाय होदोंमोन आरो बिथांखौ खादोंमोन। सासे रमान नोगोरारि महरै पौला गावनि केसखौ सिजाराव खावलायदोंमन, सिजारनियाव बुंदोंमोन, जायनि ओंथिया बेमोनदि बिथांखौ रमाव दैथायहरनाय जागोन। लैथो दावबायनाय समाव बिसोरनि जाहाजा मोनसे हिंसायारि बारहुंखाजों मोगा-मोगि जानांदोंमोन आरो गाज्रि जादोंमोन, नाथाय इसोरनि रैखाथिजों गासैबो दावबायारिफोरा बासिदोंमोन। पौला जोबनायाव रमाव सफैफिनदोंमोन, जेराव बिथाङा 2 बोसोरसिम न'आवनो नोजोरनि गेजेराव थादोंमोन। डेट मिन्स न'आवनो जोबथे जानानै दोनदोंमोन। बिनि उनावबो बियो साहसजों फोसावदोंमोन आरो जिसुनि खौरांखौ फोसावनायखौ बियो नागाराखै, फोसावगासिनो दङमोन। पौला जेब्ला जेलाव दङमोन, बै समाव गोबां लाइजामफोर लिरदोंमोन। गावनि दावबायनाय आरो जोबथेसालियाव थानायनि समाव पौलनि जिथु लिरनाय लाइजामफोर, बे जाहैबाय 13निबो बांसिन लाइजामफोरखौ सुजुदोंमोन, जेराव जायखौ जोङो निउ टेस्टामेन्टआव मोननो हायो। बेयाव जोङो मोनगोन
रमान 1 आरो 2 करन्थियारि, गालातियारि, इफिसुसारि, फिलिपियारि, कलसियारि 1 आरो 2 थेसलोनिकिया, 1 आरो 2 तिमथि, टिटुस, फिलिमन, बेफोर गासै लेखाफ्रा एबा लाइजामफोरानो दिनैनि गासै बुहुमनि ख्रिस्टियान सुबुंफोरा बेफोर गासैखौ फरायगासिनो दङ आरो बेफोरनि गेजेरजों गोबां आशीर्बाद मोनगासिनो दङ आरो बेफोरखौ बे लाइजामफोरखौ सोर लिरदोंमोन? बे जाहैबाय पौलआ लिरदोंमोन। जोबथा सान आरो मुंख्लं जानाय। पौलनि जोबथा बोसोरफोरा बांलांनाय अनागारि खालामनायनि आखुथायमोन। सम्राट निर'नि खुंथायनि समाव ख्रिस्टियानफोरा रमाव साजा होनाय आरो फासि होनायजों मोगा मोगि जानांदोंमोन। पौलखौ फिन खेबसेबाव खानाय जादोंमोन आरो गोब्राब जोबथेसालिनि थासारिफोरखौ सहायनांदोंमोन। गावनि जोबथा लाइजामाव 2 तिमथि 4 बालाब 6 आरो 8 बिथाङा फोरमायदों, आंनि थांनायनि समा खाथिसिन, आं मोजां दावहा नांबाय, आं खारनायखौ फोजोबबाय, आं फोथायनायखौ लाखिबाय। जोबनायाव पौलखौ रमाव खर' दानस'नानै फासि होनाय जादोंमोन। बेबादि ख्रिस्ट'नि थाखाय सासे मुंख्लं जादोंमोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, पौलनि उनमोनथायनि बाथ्राखौ जों नायदिनि। पौलनि जिउआ बे बाथ्रानि फोरमानदि इसोरा जायखिजाया सुबुंखौबो सोलायनो हायो। बिसोरनि जारिमिन जेखि जाया मानो, बिथाङा दिन्थिदोंमोन दि ख्रिस्ट'नि सायाव फोथायनाया धोरोम एबा दोरोंखौ बारलाङो। बिथांनि साहस, गियान आरो अननाया मुलुगनाङैनो ख्रिस्टियानफोरखौ गोहोम खोख्लैगासिनो दं। बिथाङा गिर्जाखौ अनागारि खालामनायनिफ्राय बेखौ गायसननायसिम, मुगैनायनि बान्दोनिफ्राय ख्रिस्ट'नि थाखाय बन्दसिम सालायदोंमोन। ख्रिस्ट'नियाव आंगो अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जोङो पौलनि बे जिउ जारिमिननिफ्राय मा मोनथियो? पौलनि बे जिउ जारिमिननिफ्राय जों बेखौ मोनथिनो हादों जे इसोरनि खामानि मावनायाव दुखु दङ, खैफोद दङ, जेंना दङ। अब्लाबो इसोरखौ खुलुमनायाव, इसोरखौ सिबिनायाव सुख सान्ति दं, बासायजानाया दङ। नंगौ, पौलआ गोबां दुखु मोनदोंमोन। पौलआ सासे गाज्रि मानसिमोन, नाथाय इसोरा गाज्रि मानसिखौबो नाजावो। इसोरा गाज्रि मानसिखौ गोथार खालामो। इसोरनियाव बे गोहोआ दङ आरो बयखौबो बियो बाहायो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि आंगो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला, पौलनि बाथ्राखौ खोनानानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक होनानै गालांदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे नोंथांमोना मा मोनथिखो, मा बुजिखो, मा आशीर्बाद मोनखो कमेन्टआव फोरमायदो। थेंक इउ।